Hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायफोरखौ बावहरनानै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं मोनसे मोजां खबर लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना जे इउट्युबाव भिडिअ खालामो नोंथांमोननो जेनेबा मनेटाइज जानो थाखाय सिगाङावथ' जोंना 1000 साबस्क्राइबारजों लोगोसे 4000 वाच टाइम नांगौमोन नङा होमबा। दा बेखौ मोनसे मोजां सुबिदा लानानै फैबाय आरो इउट्युब टीमनिफ्राय। जों इउट्युब स्टुडिअ थांनानै नायहैबा नुनो मोनगोन माने फिसा आर्निं आरो 500 साबस्क्राइबारनिफ्राय ओमफ्राय वाच टाइमा जोंना 3000ल' नांसिगौ। ओमफ्राय शर्टआव जानोबा शर्टआव मनेटाइज जानोबा दानिया शर्टआव मा बेसेबां नांगौ, सिगाङाव 90 मिलियन नांगौमोन, दानिया बेसे नांगौ 3 मिलियनल' नांसिगौ शर्टआवबो। इउट्युबनिफ्राय बे मोजां माबाखौ लानानै फैबाय आरो दा जोङो इउट्युब स्टुडिअ थांनानै नायहैयोब्लानो नुनो मोनो आरो बेखौ। नोंथांमोननो आं देखायनि सिगाङाव बेसे नांगौमोन दा बेसे नांगौ। दानियावथ' साबस्क्राइबारा 500ल' नांसिगौ ओमफ्राय वाच टाइमा 3000 आरो नोंथांमोना नायनानै लादो। आं नोंथांमोना इउट्युब स्टुडिअ थांनानै देखायहैनोसै। नोंथांमोना नैबेखौ नायनानै लादो। बे जोंनि सेकेन्ड चेनेल, बेयो जोंनिया दा साबस्क्राइबारा 26 जाबाय। दा नै बिनिफ्राय नैबो बे राइट साइडआव आर्निं दं आरो बाव थुयोब्लानो मोनगोन। नै बाव थुबाय, दा नै बे दानि आरो फिसाल' आरो बे फिसा इनकामनि थाखाय जोंनो दा नांगौ नै 500 साबस्क्राइबार ओमफ्राय नोंनि भिडिअ आपल'ड खालामनाया मोनथाम जानांगौ आरो 90 डेजआव। 90 डेजआव नोङो 3 भिडिअ आपल'ड खालामनाय जानांगौ आरो। ओमफ्राय जोंना नै वाच टाइमा 3000ल' नांसिगौ, नैबाव नायनानै लादो। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय शर्ट भिडिअआव दायो 3 मिलियनल' नांसिगौ आरो नै जोंनियाव दा 3.9K जाबाय आरो दा 3900 जोंनियाव जानानै दं आरो। ओमफ्राय आरो मोनसेबाव जाहैबाय देरसिना माने कन्टिनिउ टु ग्र'आ जाहैबाय। नै बेयाव नायना लादो कन्टिनिउ टु ग्र'। बेयाव वाच पेक दङ, बैयाव गोजौनियाव वाच पेक गैया आरो दा बेवहाय नांगौ नै सिगांनियाथ' बेसोमोन नालाय, बेयो नै 1000 साबस्क्राइबार नांगौ। ओमफ्राय नैबे जोंना 4000 नांगौमोन वाच टाइमा। ओमफ्राय सरि दे लोगोफोर, आं दहाय 90 मिलियन होनफ्लांदों। 10 मिलियनल' नांगौमोन जोंहा सिगांनियावबा आरो देरसिनावबा 10 मिलियनल' नांगौमोन। 10 मिलियनखौ दा बेसेबां खालामखो 3 मिलियनल' खालामना होबाय आरो। दा जों गोदान इउटुबारफोरनि थाखाय बेयो नोगोर मोजां माबाखौ लानानै फैबाय आरो बिसोरो। नै बे फिसा माबायाव जोङो मेम्बारशिप आरो सुपार थेंक्सखौ मोननो हागोन आरो। दा लोगोफोर बियो जोंनि सेकेन्ड चेनेल, नोंथांमोना हायोब्ला जोंनि सेकेन्ड चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो। दा नोंथांमोना बेसे साबस्क्राइबार जाखो, नोंथांमोना 500 जाबायब्ला नोंसोरो खालामनो हासिगोन आरो मनेटाइजखौ इजियावनो खालामनो हासिगोन। लोगोफोर नोंथांमोना नुबायना दानि सिस्टेमाव माबायदि लानानै फैखो। दा बिराद मोजां सिस्टेम लानानै फैबाय। नोंथांमोनाबो जुदि गोदानै इउटुबारब्ला नोंथांमोनाबो एकदम माबायावनो फिसा साबस्क्राइबारजोंनो 500 साबस्क्राइबार आरो 3000 वाच टाइमजोंनो नोंथांमोनाबो मनेटाइजखौ इजियै खालामनो हासिगोन आरो। बे मोजांखौ बिसोरो सुबिदाखौ लानानै फैबाय। बे इउट्युब टीमनिफ्राय बिराद मोजां आरो बिराद मोजां सुबिदा। आंबो गोजोननाय मोनदों। हयथ'ब्ला नोंथांमोनाबो गोदानैब्ला नोंथांमोनाबो गोजोननायखौ मोनगोन आरो। नोंथांमोना भिडिअफोरखौ बिदिनो थाब लाबोबाय थानो नाजा। बेफोरजोंनो जोंनि चेनेला ग्र' जालांगोन। बै गिदिर बे 1K साबस्क्राइबारनि मनेटाइजखौबो जोङो कमप्लिट खालामनो हागोन आरो। बिदिनो लोगोफोर भिडिअफोरखौ थाब-थाबल' आपल'ड खालामबाय था। सप्तायाव 2 भिडिअफोरखौ हगारनो नाजा। बेनो आंनि बयनिसिमबो खावलायनाय आरो मोजां खुसिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनाया बेनोमोन आरो। थ' लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआ।